खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। दायो नोंसोर स्क्रिनाव मोनसे कुइसन नुनो मोनदों। बे कुइसनखौबो आं नोंसोरनिनो थामहिनबा जोंनि क्लास 10 नि सानखान्थि आयदानि सानखान्थि आयदानि 1.2 सोंथि बिदांनि कुइसन नाम्बार 4 निफ्राय लानाय जादों। आं एसे बावगारबाय, जानो हागौ बेनिफ्रायसो जानो हागौ। थ' नोंसोर एसे खालामनानै नायबानो जाबाय। थ' कुइसन नाम्बार 4 1.2 आव मोननो हागौ। दा कुइसनाव मा सोंदों जोंखौ नाय। जुदि HCF of 306,657 is equal to 9 जायो, अब्ला LCM of 306,657 is equal to मा जागोन होनना सोंदों। दा खोथाया जाबाय HCF होनना बुंबा जों मा बुजियोमोनलाय? सा होननानै बुजियोमोन। गुबुन फारसेथिं LCM होनना बुंबा मा बुजियोमोन जोङो? सा होनना बुजियोमोन। थामहिनबा जोंखौ सोंदों 306 आरो 657 नि देसासा या 9 होनना बुंदों जोंखौ। थामहिनबा जोंखौ बुंदों जे 306,657 नि देसासाया 9 होननानै जोंखौ बुंबाय थादों। अब्लानिया 306 आरो 657 नि दुसासाया मा जागोन होनना जोंखौ सोंदों। थ' एकदम सिम्पल बेफोर कुइसना। आरो बे कुइसना खालि जोंहा बिदि मेट्रिक परिखायावल' फैगोन बे नङा। जोंनि लाइफनि जिमानखिनि साख्रिनि एग्जामफोर दङ बेफोरावबो बे कुइसना फैनो नागिरो। अके, दा मोनसे कनसेप्ट बुंनि आं। जुदि जोंहा मोननै अनजिमा दङ A, B, मोननै अनजिमा दङ A, B, अब्लानिया मा जायो? A आरो B नि देसासाखौ जों माबायदि लिरो? HCF of A, B होनना लिरो। अब्ला मा जायो होनना बुंदों? A आरो B नि देसासाजों जों जे लिरदों बे देसासाखौ जों सिम्पल इंलिसाव बिदि लिरो। थिग बिदिनो A आरो B नि दुसासाखौ माबोरै लिरगोन? LCM of A, B होनना जोङो लिरो। दा बेखिनि खोथाखौ बुजिबानो जाबाय। A आरो B नि देसासा होनबा माबायदि लिरगोन? HCF of A, B। आरो बेबायदिनो A आरो B नि दुसासा होनबा माबायदि लिरगोन? LCM of A, B होनना जोङो लिरो। दा बेजोंनो कनसेप्टआ माबायदि जोंहा नाय। कनसेप्टआ जोंहा माबायदि? एक मिनिट। बेजोंनो जुदि जोंहा मोननै अनजिमा होनाय थायो, A आरो B जुदि जोंहा मोननै अनजिमा होनाय थायो, अब्लानिया मा जायो नाय? HCF of A, B। A आरो B नि HCF सानजाब LCM of A, B is equal जायो माजों? A into B जों जायो होनना बुंदों। जुदि जोंनो मोननै अनजिमा A आरो B होनाय जायो, बे A आरो B नि सानजाब गासैया A आरो B निनो LCM आरो A आरो B नि HCF नि सानजाब गासैजों समान जायो होननानै बुंबाय थादों। बुजि मोनदों? दा नाय, जों कुइसनखौ सल्भ खालामसै। कुइसनखौ सलुसन खालामसै। कुइसनाव मा होदो? कुइसनाव मा होदो जे HCF of 306,657 is equal to 657 equal to 9 होनना बुंदों। थामहिनबा नैबे मानखौ होआखै होनबा? थामहिनबा नैबे मानखौ जोंनो होनाय जादों। अके, थ' दिहुननांगौ माखौ? नैखौ। थामहिनबा दिहुननांगौ नैखौ। बाखि A आरो B खौथ' होखादोंनो। A आरो B आ मा? 306 आरो 657। थ' जों मा लिरगोन? therefore जों मा लिरगोन? HCF 306,657 into 657 into LCM of 306,657 is equal to 306 into 657 is equal to बिनि मानखौ नायदों बेसेबां? 9। अके, बिनि मानखौ नायदों बेसेबां? 9 into LCM 306,657 equal to बिनि सानजाब गासै बेसेबां जागोन? बिनि सानजाब गासैया जों सिम्पलनो बयनिबो साननाय सिस्टेमा बेलेग बेलेग थायो बारु। थ' बिनि भेलुआ जागोन जोंहा साननानै नायबानो गम मोनगोन 201042।
दिस इकुवेल टु सरासनस्रा डिसिप्लिन जागोन हा जेतु इकुवेल दङ बेवहाय तो नै 9 खौ दायो जों इथिं लांनो हानाय जाबाय लांबा मा जागोन जेतु 9 आ जोंहा सानजाबना दङ लांबा मा जागोन नैखिनि अनजिमाखौ रानहैगोन तो बेखाय जों मा लिरनो हायो LCM of 306,657 is equal to 201,042 divided by 9 तो is equal to this imply LCM 306,657 equal to बेखौ रानबा जोंहा मा जागोन एक्चुअली 22338 जागोन तो फिननाया बिराद गोरलै तो बेनोमोन बे कुइसननि सलुशना दा खोथाया जाबाय नोंसोरनो बे फर्मुलायाव नैबे फर्मुलाखौ नोजोर होनो नोंसोरो बे फर्मुलानिफ्रायनो बे सलुशना जायो आरो बे फर्मुलानि सायावनो बेलेग बेलेग रोखोमनि कुइसन फैनो हागौ दायो बेबायदि फैदों तो नेक्स्टआव बेलेग फैनो हागौ नेक्स्ट टाइम मा जानो हागौ HCF नि मानखौ नोंसोर नुदों बे HCF नि मानखौ होनो हागौ बे LCM नि मानखौ होनो हागौ आरो बे A आरो B जे मोननै दङ बे आरो A आरो B मोननैनि जेखि जाया मोनसेनि मानखौ होनो हागौ तो B खौ दिहुननो होनो हागौ तो सिम्पल खोथा नैनि भेलुखौ फज'बानो जाबाय नैनि भेलुखौ फज'बानो जाबाय आरो नै A नि भेलुखौ फज'बानो जाबाय तो बे मोननैखौ सानजाबनानै जा मोनगोन बेखौ A आ रानहैगोन अब्लानो B खौ मोनगोन थिग बेबायदिनो मा जानो हागौ नोंसोरा बेनि मानखौ होनो हागौ बेनि मानखौ होनो हागौ बिनि मानखौ होनो हागौ A खौ दिहुननो होनो हागौ ओके थिग बेबायदिनो नोंसोरा बेनि मानखौ होनो हागौ बेनि मानखौ होनो हागौ बेनि मानखौ होनो हागौ बेखौ दिहुननो होनो हागौ ओके तो बेलेग बेलेग रोखोमनि कुइसन बेवहाय उल्टा पाल्टा फैनो हागौ तो नोंसोरो बाहाय रेडि थाबानो जाबाय तो गोरलै आसा खालामो बुजि मोनाखैबा प्लिज कमेन्ट खालामबानो जाबाय आङो नेक्स्ट भिडिअ बानायनानै बुजायना होबावगोन एसेनोसै गोजोन्थों बाय बाय